हेलो फ्रेंड्स, बड' टेक चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम बयखौबो बरायहरबाय। दिनै आं नोंसिनि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै लास्ट जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ मा नोंसोरो थाम्बनेइलाव नायनानै एसेब्लाबो मिन्थिखाबाय जानांगौ। दिनै आं नोंसिनि थाखाय मोनसे गोनांथार भिडिअ लानानै फैदों। मानो होनोब्ला जों इउटुब क्रिएटरफोरा बेफोरखौ खालामनानै लानाया जोबोर इम्परटेन्ट। लोगोफोर, दा बेखौ माबोरै खालामो आरो माहाय खालामो आं नोंसिनो स्टेप बाय स्टेप खोन्थालांसै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। फैदो बिदिब्ला जों दा गावनि क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामनानै लानोसै। बेखौ खालामनो थाखाय नै दा आंनि क्रोम ब्राउजारखौ क्लिक खालामनानै होनोसै। क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामनायनि उनाव आं बेयाव नैबेखौ डिस्टर्ब मड होनानै लाखादों। नै नोंथांमोनाबो बेखौ होनांगौ जेला क्रोम ब्राउजारखौ माने इउटुब स्टुडिअखौ ओपन खालामनो थाखाय क्रोम ब्राउजाराव दा बेखौ होनानै लाना आं बेयाव क्लिक खालामनोसै। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो आंना इउटुब स्टुडिअआ ओपन जासिगोन। लोगोफोर, दा नोंथांमोनाबो नायलांदो जोङो 2 स्टेप भेरिफिकेसनखौ माबोरै खालामनो हायो। लोगोफोर, दा नै आङो बेखौ नेथ'नोसै, दसे लडिं जायोसै। दा नै आङो आंनि नैबे चेनेल गोदानखौ आङो 2 स्टेप भेरिफिकेसन माने आङो बेखौ कमप्लिट खालामगोन। 2 स्टेप भेरिफिकेसनखौ दा जोङो बेखौ 2 स्टेप भेरिफिकेसनखौ जोङो कमप्लिट खालामनो थाखाय नैबे डलाराव लाबोनांगोन। नैबे लोगोफोर, नैबे डलाराव आं राइट थिननानै देखायनो बेहाय जोङो क्लिक खालामनानै होनांगोन। दा आङो बेयाव क्लिक खालामनानै होबाय। नै लोगोफोर, 2 स्टेप भेरिफिकेसना नैबेनो एलायनै दा मानो होनोब्ला जोङो बेखौ माने देनां माने नैबे वाट्च टाइम आरो साबस्क्राइबारा कमप्लिट जायोब्ला जुदि नोंना मनिटाइजेसन एप्लाइ खालामनाय सम जाबायब्लाबो जोङो बेखौ खालामनानै लानांगौ। आरो दा ओंखायनो जोङो दा बेखौ खालामनानै लाखानाया मोजां। दा जोङो बेखौ माबोरै खालामो? नै जोङो बेखौ खालामनो थाखाय 2 स्टेप भेरिफिकेसन नै लोगोफोर, बेयाव माने 2 स्टेप भेरिफिकेसनखौ टर्न अन होनानै दोनदों। माने जोङो बेखौ दाबाबो एप्लाइ खालामजायो। जोङो बेखौ एप्लाइ खालामोब्ला मा जागोन, जोंना माने हेक जानायनिफ्राय जोंना चेनेला बासायनायनि चान्सआव थागोन। लोगोफोर, जाहाथे हेक खालामनो हालाबायनाय नङा। ओंखायनो जोङो बेखौ दानो खालामनानै लाखानाया जोंनि थाखाय जोबोद गोनांथार। लोगोफोर, दा नोंथांमोनाबो जायफोर खालामनानै लायाखै, नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलांदो। स्किप खालामोबा नोंथांमोना बुजिनाय नङा। दा जोङो बेखौ माबोरै खालामो होनोब्ला जोङो बेखौ क्लिक खालामदो। नै आं दा बेयाव क्लिक खालामनोसै। नै बेयाव इउ विल टु टार्न अन 2 स्टेप भेरिफिकेसन फर इउर एकाउन्ट। नै दा बेयाव जोङो कन्टिनिउआव होनांगोन। लोगोफोर, नै बेयाव दा आं बेयाव कन्टिनिउआव क्लिक खालामनोसै। कन्टिनिउआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंना मोनसे अपसन नुजाफैगोन। नै लोगोफोर, दा दसे वेट खालामनोसै। दा नै आं कन्टिनिउआव क्लिक खालामनानै होबाय। क्लिक खालामनाय लोगो लोगो नै बड' ब्लगनि जिमेलासो आंना 2 स्टेप भेरिफिकेसन खालामनांगौ। नै दा बेयाव टु कन्टिनिउ फार्स्ट भेरिफिकेसन टेट इउआर नै बेयाव दा पासवार्ड होनांसिगौ। लोगोफोर, दा आङो पासवार्डखौ होनानै होनोसै। दा नोंथांमोनाबो जायफोर 2 स्टेप भेरिफिकेसन खालामाखै, खालामनानै लादो। दा खालामखायानायबा मोजां खोथा लोगोफोर, नाथाय जोङो बेखौ खालामनानै लाथारनांगौ। बियो जोंनि थाखाय जोबोर गोनांथार। आं दा बेखौ नेक्स्ट होनोसै। लोगोफोर, नै आङो नेक्स्ट होबाय। माने आङो आंनि जिमेलखौ मोननै फनजों नायो। नै लोगोफोर, दा बेयाव नुजाखायो। नोंथांनि चेनेलखौ सोरबा हेक खालामदोंब्ला बेयावनो नुजाखागोन सोरबायदि मानसि, सोर मा फनजों हेक खालामदों आरो मा डिभाइसजों हेक खालामदों जोङो बेयाव नुनो मोनगोन। दा नै आंना मोननै फन, आङो रियेलमि 8 5G मोनसे इउस खालामो आरो रेडमि 8 मोनसे इउस खालामो। माने आङो मोननै डिभाइसजों इउस खालामो। लोगोफोर, दा नै आङो बेयाव कन्टिनिउआव होनांगोन। दा कन्टिनिउआव होनाय लोगो लोगो नैबे आंनि नाम्बारा जागोन, अट'मेटिक जागोन। दा टेक्स्ट मेसेज नैबे हाउ डु इउ विन टु गेट कड्सनो माने आंनाव मेसेज नङाबा कल, नोङो कलबो हरनो हागोन, मेसेजबो हरनो हागोन, माने अटिपिखौ बिहरनो हागोन आरोखि। दा आङो मेसेज बिहरनोसै, सेन्डआव होनोसै आङो। दा आंना बे नाम्बाराव माने कड फैसिगोन आंना बे नाम्बाराव। दा आङो बे कडखौ होनानै लानांगौ आरोखि। नै आंना दा कडआ फैबाय। लोगोफोर, दा आङो बे कडखौ सोनानै होनोसै बेयाव। नै दा आं नेक्स्टआव होनोसै। नेक्स्टआव होनाय लोगो लोगो नै लोगोफोर, आंना 2 स्टेप भेरिफिकेसना माने कमप्लिट जाबाय। नै लोगोफोर, आंना डान जाबाय। नोंथांमोनाबो नुनो मोनदों नैबेहाय आंना माने
टार्न अनाव होनाय लोगो लोगो आंना 2 स्टेप भेरिफिकेसना कमप्लिट जासिगोन लोगोफोर। नै दा आङो बे टार्न अनाव होनानै लानोसै। अके लोगोफोर, नै आंना 2 स्टेप भेरिफिकेसना कमप्लिट जाबाय। एबारो आङो बे इउटुब स्टुडिय'आव थांनानै नायनोसै आंनि 2 स्टेप भेरिफिकेसना कमप्लिट जादोंना जायाखै। नोंथांमोनाबो नायनो हागोन, आं नोंथांमोननो लाइभ प्रुफ देखायगोन। दा आंना 2 स्टेप भेरिफिकेसना अके लोगोफोर, नै नोंथांमोना नुनो मोनदों बेहाय 2 स्टेप भेरिफिकेसन एक्टिभ, माने आंना सिगां मामोन एक्टिभ गैयामोन, दा एक्टिभ जानानै थाबाय लोगोफोर। नै आरो एक्टिभ जानाय लोगो लोगो नै जिमेल फैखायो लोगोफोर। दा नै आं जिमेलखौ नोंसिनो दिन्थिनानै होनि। नै 2 स्टेप भेरिफिकेसन टार्न अन होननानै आंना 2 स्टेप भेरिफिकेसना अन जानानै थाबाय, माने एक्टिभ जाबाय नै लोगोफोर। माने आङो बेखौ दा 2 स्टेप भेरिफिकेसनखौ आङो कमप्लिट खालामनानै लानो हाबाय। नोंथांमोनाबो जायफोर 2 स्टेप भेरिफिकेसनखौ कमप्लिट खालामाखै अननानै कमप्लिट खालामनानै लादो। जोंना बेजों मा जायो, जोंना चेनेल हेक जानाया एसेब्लाबो बासायो लोगोफोर। जाहाथा चेनेलखौ हेक खालामलाबायनो हाया बिदि खालामनानै लायोब्ला जोंना। आरो मोनसे गोनांथार खोथायानो बेनो जाहैबाय, जेलानाखि नोंना 1000 साबस्क्राइबार आरो 4000 वाट्स टाइम जायोना, अब्लाबो जोङो माने एप्लाइ खालामनो थाखाय मनिटाइजेसन एप्लाइ खालामनो थाखाय जोंहा बेखौ माने एक्टिभ खालामनानै लाथारनांगौखा, नङाबा एक्टिभ खालामनो हाया लोगोफोर। सिगांग्रो जोंहा 2 स्टेप भेरिफिकेसनखौ जोंहा कमप्लिट खालामनानै लाखानांगौ। ओंखायनो जोङो दानो खालामनानै लाखानाया नोंथांनि थाखायबो मोजां, जों बयनिबो थाखाय मोजां। माने चेनेला माने हेक जानायनिफ्राय गोजानाव थागोन आरोखि लोगोफोर। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। माबायदि मोनदों? आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो बुजिबाय जानो हागौ। दा नोंथांमोनाबो जायफोर 2 स्टेप भेरिफिकेसनखौ खालामनानै लायाखै, खालामनानै लाबानो जाबाय। आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर। दा भिडिअखौ दोनथ'नायनि सिगां आंनि मोनसे फिसा रिकुवेस्ट लोगोफोर, नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों, चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोसे नटिफिकेसन बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै होदो लोगोफोर। दा आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय बाय।